मोनाबिलिनि रादाबाव बयखौबो बरायबाय। गिबिनि साबटिट दङ तामुलपुरनि ससिपुराव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय, खामजोबो गंब्रै गारि। मैया समबारखालि हराव तामुलपुरनि एनके दरंगानि ससिपुरनि गेजेर लाइनाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय जायो। बे गिख्रंथाव अर खामनाय जाथायाव खामग्लिजोबो गंब्रै गारि। कान्सा अट' गेरेज मुंनि फालांगियारि फसंथानाव हराव बे अर खामनाय जाब्रबथाया जायो। सर्ट सार्किटनि जाहोनावनो बे अर खामनाय जाब्रबथाया जादों होननानै सन्देह खालामनाय जादों। बे गिख्रंथाव अर खामनाय जाब्रबथायाव खमैबो 15 लाख रांनि खहा जायो होननानैबो फोरमायो फालांगियारि फसंथाननि बिगोमा बिष्णु प्रार्थना। नैथियाव दङ गसाइगावआव आयेन बेरेखा अमा लांनाय गं 8 गारि हमदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गुरुफेलायाव पुलिसनि अपारेशन खालामनायाव पुलिसा हमो गं 8 पिकआप गारि। दिनै फुङाव गुरुफेलायाव पुलिसा अपारेशन खालामनानै राजा लामानिफ्राय आयेन बेरेखा अमा लांनाय गं 8 गारि हमो। गुबुन रायजोनिफ्राय आयेन बेरेखायै अमा लाबोनाय गं 8 गारिखौ हमनानै पुलिस थानायाव लांनाय जायो। आसामनि साखाथिनि रायजो वेस्ट बेंगलनिफ्राय आसामसिम आयेन बेरेखायै लाबोदोंमोन अमाफोरखौ। पुलिसा अमा लाबोनाय गारिजों लोगोसे 10 सुबुंफोरखौबो हमदों। थामथियाव दङ गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ उदालगुरियाव पलिटेकनिक इन्स्टिट्युटखौ बेखेवदों। उदालगुरि जिल्ला फेरगाव महकुमानि सिङाव थानाय फेरगाव हालामावनो लुफुंनाय पलिटेकनिक इन्स्टिट्युटखौ बिटिसिनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ दिनै बेखेवनानै होदों। मख'नो गोनांदि हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोनि खुंथाय समावनो लुफुंनानै आबुं जानाय पलिटेकनिक इन्स्टिट्युटखौ बेखेवना होयो प्रमद बर' बिथाङा। बेखेवनाय बे हाबाफारिनि गेजेरजों बिटिसिनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ पलिटेकनिकनि बे लुफुंनाय बिल्डिंआ गोजौ थाखोनि जायाखै आरो खामानिफोरखौ बेले बेजेनि गेजेरजों मावनाय जादों होनना बुंथिदों। बेनिखायनो बे खामानिनि सायाव जोबोर खम समनि गेजेरावनो नायबिजिरनायनि गेजेरजों दायनिगिरिनि सायाव राहा लानाय जागोन होनना बुंथिदों। ब्रैथियाव दङ हाग्रामा महिलारिया 2300 कोटि रां जाख्ल'नायखौ नायबिजिरनो कमिटि दानाय जाबाय। बिपिएफ दोलोनि आफादगिरि थामहिनबा बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारिनि 17 बोसोर खुंथायनि समाव 2300 कोटि रां जाख्ल'नायखौ नायबिजिरनो थाखाय कमिटि दानाय जाबाय। बाथियाव दङ गहपुराव गोदानै दाजानाय दुलाराय बर' फरायसा आफादआ समायखिरा लाबाय। गहपुराव गोदानै दाजानाय दुलाराय बर' फरायसा आफादआ दिनै समायखिरा लाबाय। रङिया आन्चलिक जनजाति उन्नयन संघ बनगावआव दुलाराय बर' फरायसा आफादनि 2021-22 मायथाइनि थाखाय बे समायखिरा लानाय फोरबोखौ बानजायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।